जिनाखि गिबि खेबनि थाखाय प्रमद बर' सारनि दैदेननाय बिटिआर सरकारा बड'लेण्ड CEM काप खुंदों बेयो जोबोद बाख्नायथाव आरो जिनाखि लाइमोन जोंनि जाखांफुनाय फुटबलार बिथांमोननि थाखाय जोबोद गिदिरथार मोनसे प्लेटफर्म दा बे प्लेटफर्मखौ जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा बाहायनो बा गावनि थाखाय गावनि मोजांनि थाखाय जोङो बेखौ बजबनानै लानांगोन आरो बेखौ जोङो बाहायनांगोन दा नैबे प्लेटफर्मनि थ्रुयै जोंनो लाइमोनफ्रा BCDC निफ्राय लानानै काउन्सिल लेभेलनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्ट लेभेलसिम गासैबो खोलोबाव गेलेनो थाखाय सुजुग मोनदों आरो नैबे जिनाखि इभेन्ट्स जिनाखि मेट्सफोर बेफोरो जोंहा भारत नाङैनो मोनसे लाइभ टेलिकास्ट जाबाय थादों बेखौ गुबुन गुबुन जायगायाव नैबे मेट्सफोरखौ नायगासिनो दङ दा बेफ्राव नुनानै जोंनि कोचफोर जायगा जायगायाव थाखोमानानै थानाय कोच बिथांमोनहा टेलेन्टखौ स्पट खालामो आरो एनि टाइम बिथांमोनखौ पिकआप खालामनानै लांनानै नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनो थाखाय खाबु मोननायनिबो मोनसे चान्स थायो दाथ' नैबे काउन्सिल लेभेलनि प्रग्राम मैयानिफ्राय दतमायाव जागायजेनदों बिनिफ्राय 15 तारिखआव क'क्राझारनि साइ स्टेडियामाव फाइनाला जागोन बिजाबावहाय गिबि सान हिसाबै नैबे बड'लेण्ड CEM कापखौ खुंफुंनाय जादों मा बुंनो जोबोद गोजोनथाव बाथ्रा जोंनि बड'लेण्ड CEM काप काउन्सिल लेभेल बेखौ दिनैहाय जोंनि बरनगाव समस्तिनि सिङाव थानाय आफ्लागावनि बे फोथाराव खुंनाय जादों बिनि थाखाय आङो ओनसोलनि जानानै खोब गोजोननाय मोनदों ओरैनो रायजो राजाफ्रा खोब मोजां मोनदों खारन जोंहा प्रमद बर' सारनि जे मोनसे भिजन जे जोंनि गामि ओनसोलाव थानाय लाइमोनफोर जाय लाइमोनफ्रा टेलेन्ट दङ गेलेनायाव फुटबल गेलेनायाव नाथाय खाबु मोनैयाव गोदोनानै दंमोन बेखौ प्रमद बर' सारा दिनैहाय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जे मोनसे इनिशिएटिभ लादों बेखौ नुनानै जोंनि रायजो राजा साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बिराद गोजोनदों आरो स्पेसियेलि बे बरनगाव समस्तिनि बे आफ्लागाव फोथाराव जे लाबाय दिनैनिफ्राय जे जागायबाय सानथाम 11, 12, 13 दिनै जागायदों बेवहाय बयबो रायजो राजाफ्रा बाहागो लादों गरजासलि बाहागो लादों दा खोब मोजां मोनदों रायजो राजाफ्रा आरो आंबो बरनगाव समस्तिनि TCLCCनि चेयारमेन हिसाबै बिराद मोजां मोनदों बरायदों आङो आरो आसा खालामदों जोंहा दिनै प्रमद बर' सारनि जा मोनसे भिजन बे भिजनखौ लानानै जों जुदि सिगांबाय थायोबा एक्सुवेलि जोङो जि फुटबल गेलेनायाव बिटिआरआ गोजौ फारसे थांनो हागोन आरो मोनसे साक्सेस जागोन होननानै आं सानो खारन जोंनि बिटिआर ओनसोलाव गोबां माने टेलेन्ट गोनां जोंनि इयुथफोर दङ जाय इयुथफ्रा स्कप मोनैनि थाखाय गोदोनानै थायो बेखौ दिनैहाय माने जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ माने खोब माने गुरुत्व लानानै दिनै बे फुटबल खेलाखौ होनाय जादों आं मिजिंथिदों बे खेलानि गेजेरजोंनो बड'लेण्ड CEM कापनि गेजेरजोंनो जोंनि लाइमोनफ्रा स्टेट लेभेल सेन्ट्रेल लेभेल नेशनेल लेभेल आरो इन्टारनेशनेल फारसे दावखोलांनो हागोन होननानै आं सानो आरो दिनैनि बे गेलेनायनि गेजेरजों बे ओनसोलाव माबा मोनसे मोजां मोनसे इम्पेक्ट गोलैगोन होननानै आं सानो